आथिखालनि जुगाव मानसिनि फापनि निमाहानि बाथ्राया ख्रिस्टिय मण्डलिफोराव, ख्रिस्टिय समाजाव गोबां बेबायदि पपुलार टपिक नंला। मानसिफोरा फापनि निमाहानि बाथ्रा सावरायज्लायनायखौ जोङो बांसिन खोनानो मोना। मानसिफोरा गावनि एचिभमेन्टफोराव फकास खालामनानै रंजानाय, रोजाबनाय, वर्शिप मेथाइफोर खननानै बेफोरबायदि खामानियावनो गोदोलांजोब्बाय। आं बुंनो थाङाखै जे नोंथांमोना रंजानो नाङा, आं बुंनो थाङाखै नोंथांमोना रंजानायाव गोदोलांनो नाङा, नाथाय थारैनो मानसिनि मुल दिनहै इसोरनिफ्राय एरखेनानै सैताननि थटखौ एक्सेप्ट खालामनानै ख्रिस्टिय जिबन खुंबाय थानाया जोंनि थाखाय मा खहा दङ, जों बेखौ साननांलिया नामा? बाइबेलाव गासै कन्डिशन्सफोरनि बाथ्राया लिरनाय दङ, जाय कन्डिशन्सनि गेजेरजों, जाय बाथ्राफोरनि गेजेरजों जोङो सोरगो रायजोआव थांनो हायो। नाथाय दिनै बाइबेलखौ फरायनानै माखासेया सोरगोआवबो थांदों, माखासेया नोरगोआवबो थांदों, नङासै? स' मानसिया दिनै रियेलि माखौ फोथायबाय थादों? बाइबेलाव मोननै रोखोमनि धोरोमियानि बाथ्रा दङ। मोनसे जाबाय मानसिनि धोरोमिया आरो सेकेन्डआ जाबाय इसोरनि धोरोमिया। आदाम हावाया जेब्ला एडेन बागानाव फाप मावदों, इसोरनि बाथ्राखौ नेवसिदों, बे बिथाइखौ जानायनि उन उन लगे लगेनो बिथांमोना good knowledge of good and evil बिनि स्टेन्डार्डखौ मोनदों। मोजां आरो गाज्रिनि गियाना बिथांमोननियाव हाबदों। थारैनो इसोरा मालाबाबो मानसिनि गोसो सिङावहाय, मानसिनि माइनाव मोजां आरो गाज्रिनि गियाना फैनांगौ बे बाथ्राखौ सानाखैमोन। बेनि थाखायनो इसोरनि इच्छा नङामोन बियो। मानसिनि धोरोमिया बहानिफ्राय सोमजिखो, बहानिफ्राय फैखो? जेब्ला आदम आरो हावाया इसोरखौ नेवसिबाय, इसोरनि बाथ्राखौ डिनाय खालामबाय, बै समनि उनावनो आदम हावाया जेब्ला मोजां खामानि मावदों, बिथांमोना मा सानखो? अ, जों इसोरनि सिगाङाव मोजां मावदों। जेब्ला बिथांमोना गाज्रि खामानि मावफ्लांबाय, बिथांमोना सानबाय जे इसोरनि सिगाङाव जोङो गाज्रि खामानि मावफ्लांबाय एबा फाप मावफ्लांबाय। आदम हावानिनो जोलै जानानै जोंबो दिनै बेबायदिनो नङासै? जों संसाराव थासान्दि जेब्ला मोजां खामानि मावो, बेखौ इसोरनि नुनायावबो मोजां होननानै सानो। जेब्ला जोङो गाज्रि खामानि मावफ्लाङो, बेखौ इसोरनि नुनायावहाय गाज्रि एबा फाप होननानै सानफ्लाङो, नङासै? नाथाय जोङो डिपलि बे बाथ्राखौ बिजिरना नायोब्ला मानसिनि मोजां आरो मानसिनि गाज्रिया मा? इसोरा बुंनाय मोजां आरो गाज्रिनि स्टेन्डार्डनि सिङावसो दङ, अर्थात बे मोननैबो फाबानो। बाइबेलाव बुंदों फाबा मा? फोथायैयानो फाप होननानै। माखौ फोथायो? बायक'खौ फोथायैया। बायक'खौ फोथायैया माने इसोरखौ फोथायैया। इसोरखौ फोथायैया माने मा? इसोरजों मोनसे गोसो जायैया। थारैनो आंबो जेब्ला ख्रिस्टिय फरियालाव जोनोम जादों, आं अकल गावनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों इसोरखौ गौरब प्रशंसा खालामनो नागिरदों। आं एखनबा एखनबा गाज्रि खामानिलाय मावोमोन, गोसोआव गाज्रि साननायफोरलाय फैयोमोन, नाथाय आं मा सानोमोन? गावखौनो गाव आङो गुबुननिख्रुइ साबसिन खामानि मावनो हादों होननानै आङो गुबुननिख्रुइ एसेब्लाबो साबसिन बेबायदि आङो गावखौनो गाव कनसिडार खालामना लायोमोन। नाथाय दुखुनांथाव दिनै फापनि बिसया जोंनि गिर्जाफोराव, जोंनि मण्डलिफोराव सावरायजालिया, पपुलार टपिक नंला। सरासनस्रायै नों सासे मानसिखौ लोगो हमनानै फापनि बिसया बाथ्राफोर सोंब्ला बिथाङा जेबो इन्ट्रेस्ट देखाया। फापनि बिखयावल' नङा, नाथाय आयेननि बिसयाव नोंथांमोना बेखौ रायज्लायनो नागिरोब्ला मानसिफ्रा जेबो इन्ट्रेस्ट देखाया। मानसिफ्रा मायाव दिनै दुगा, अ जों 100 इयार्स जाबाय, अ जोङो 110 बोसोर जाबाय, अ जोङो ओरैबायदि थोरैबायदि जाबाय, आङो मा जादों, आङो मा मावनो हादों, बिनि सायावसो दिनै गौरब। नाथाय फंबाय बिनानाव, आंनि लोगोफोर, नोंथांनि फापनि निमाहानि बिसयाव नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंबाय थाबा जानाय नङा। बाइबेलाव दिनै मा बुंदों? फापनि बिथाया थैनाय, नङासै? जों नायनि रमारि 6 बालाब 23 सिरि, रमारि 6 बालाब 23 सिरि, बेयाव मा बुंदों? फापनिफ्राय मोननाय बिथाया थैनाय। फाबनिफ्राय मोननाय बिथाया थैनाय। स' जायानो फाब मावदों, आदम हावानि जों जोलै जाब्लाबो साफ्रोमबो बेक्तिया जिहेथु जोङो इसोरनि नोजोराव फाब मावखाबाय, जों बयबो थैनांगौ नङासै? बेनिखायनो पुराना नियमाव अल्ड टेस्टामेन्टआव जों जेब्ला नायो, हारुननि समाव साफ्रोमबो इजराइलारिफोरनि फाबखौ सुस्रांनो थाखाय साफा साफा सुबुङा बोरमा मेन्दा बेबायदि लाबोनाङोमोन। आरो बोरमा मेन्दाखौ हारुना बेबायदि आर'ज गाबनानै बेबायदि सिथारोमोन एबा साक्रिफाइस खालामोमोन, जाहाथे थैखौ फसर होनो हायो। मानोना बाइबेलाव बुंखानाय दङ इब्रियारि 9:27 थै फसर होनाय गैयाब्ला फाबनि निमाहा गैया होननानै। Without shedding of blood there is no atonement of sins बुंदों। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गोदान नियमावहाय जोनोम जाफैबाय, जिसु ख्रिस्ट'आ मानो जोनोम जाफैदोंमोन? मानसि माहारिनि फाबखौ सुस्रांनो थाखाय। बाइबेला दिनै बुंदों बै बोरमा मेन्दानि रुपखौ जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि मेन्दा हिसाबै लाफैनानै, इसोरनि मेन्दा हिसाबै जाफैनानै जोंनि गासै फाबखौ गावनि मोदोमाव लाबाय होनदों। बेखौ जों बहा नुनो मोनो? जिसयानि लिरनाय 53:6 सिरिखौ जों नायगोन, आइजायानि 53:6 खौ नायगोन। जोङो बयबो मेन्दानि समान आन्दायबाय, जोङो साफ्रोमबो गाव गावनि लामाथिङै गिदिंबाय, आन्थाय फोरबोआ जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय। जों मेन्दाफोरबायदि आन्दायबाय, गाव गावनि लामायाव थांबाय, नाथाय जोंनि गासै अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय बुंदों। बिनि सायाव खोख्लैबाय माने मा? आइजाया नाबिया बुंनाय बाथ्रा, बिनि ओंथिया जाबाय जिसु ख्रिस्ट'नि इसोरनि मेन्दानि सायाव खोख्लैबाय। थारैनो बाइबेला जोंखौ बुंदों इसोरा गोथार, बेनिखायनो नोङो गोथार जा होननानै। नोङो गोथार जा मानोना इसोरा गोथार। इंलिश बाइबेलाव बुंदों बि हलि फर I am हलि। थारैनो इसोरनि नेचार आरो केरेक्टारा मा दोनहै? गोथारथि आरो धोरोमिया नङासै? इसोरा फाफि नङा। स' आं गोबां सम जेब्ला गावनि ख्रिस्टिय जिबनखौ खुंबाय, आं गावखौनो गाव मा गौरब लायोमोन, अ आं ख्रिस्टियान, आं ख्रिस्टनियाव दङ, आं स्राङाव दङ, गुबुन मानसिफ्राथ' खोमसियाव दंजोबो। नाथाय आंनि गोसो सिङावहाय मोनसे कन्डेमनेसन दङमोन, दुसि जानाय, दाय फोनांजानाय गोसो दङमोन। मा दुसि जानाय गोसो? मानोना आंथ' फाब मावोलै, आं ख्रिस्टियान जाखो मा जाखो, आंथ' फाब मावो। नोंथांनियावबो बे एखे गोसोआ फैयोना फंबाय बिनानावफोर, आंनि लोगोफोर? स' आल्टिमेटलि गोबां सम ख्रिस्टिय जिबन खुंनायनि उनाव आंनि गोसो सिङाव मा प्रश्नआ दिनै सल्भ जानो हायाखैमोन? आं ख्रिस्टानालाय ख्रिस्टियान, जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि हिसाबै नाजावबाय होननानैबो बुङो, नाथाय एट the same time आं फाफिबो नङासै। आरो एट the same time आं इसोरनि बिसाज्ला होननानै बुंदों बाइबेला आंखौ। स' आं दिनै मा? आं ख्रिस्टियान, आं फाफि, आं इसोरनि बिसाज्ला, मोनथामनि गेजेराव आं मा बबे मोनसे? स' आं जे गावखौनो गाव फाफि बुंबाय थादों दिनै, आं मानो फाफि बुंनो हादों दिनै? मानोना आं फाफ मावो नङासै। आंनि फाबा मा? गोसो सिङाव जिनाहारि गोसो दङ, सिखाव खावनो गोसो जायो, गोसोल' जाया सिखाव खावोबो जोङो, गुबुनखौ इनाय खालामो, मेगन सायो, रागा जोङो, बेफोर जोंनि फाप नङासै। नाथाय बेनिख्रुइ बांसिन गेदेर फाबा मा दिनै? जिसु ख्रिस्ट'नि गोसोखौ आं नाजावाखै। मानोना जेब्ला फरिसिफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ लोगो मोनदों, जहन 16:9 बुंदों फापनि सोमोन्दै, फापनि बिसय, मानोना नोंसोर आंखौ फोथाया होननानै। स' आंखौ फोथायैयानो फाप। स' जिहेथु फाप मावबाय जोङो, आरो बे फापखौ सुस्रांनो थाखाय प्रयजन दंथारो, बे फापा सुस्राङाबाला, बे फापा गोमोराब्ला जों सोरगो रायजोआव थांनो हाया, जों बेखौबो स्पष्ट भाबै मिथियो। स' जोंनि गोसोआव मोनसे दुसि जानाय दङ नङासै? मा दुसि जानाय? अ बे फापा गोमोरागौमानि, सुस्रांजायागौमानि जों सोरगो रायजोआव जायगा मोननाय नङा। आरो गुतै जोंनि ख्रिस्टिय जिबनाव जों जेसेबांहालागै थांना थागोन बे दुसिजानाय गिनाय गोसोजों थांना थायो। मालाबाबो आंनियाव फाब गैला, आं उदांस्रि मोनबाय, आंनि फाबनि गिदिर बिबाना गैलिया, बेबायदि बुंनानै आङो उदांहै जिउखौनो खुंनो हाया। जों बे बिसय साननो हागोन ना गोथौहै? आंनि लोगोफोर, फंबाय बिनानावफोर, दिनै सैताना मा खामानिखौ मावदों? आंखौ ख्रिस्टियानबो बानायदों, बाप्तिस्माबो लाहोयो, कयरावहाय मेथाइफोरबो खनहोयो, सासे ख्रिस्टियान सुबुं हिसाबै मोजां मोजां खामानिबो मावहोयो मानसिनि नुनायाव। नाथाय सैताना नोंथांखौ मा खालामा? नोंथांखौ धोरोमिया खालामा, नोंथांखौ पबित्र खालामा। सैताना मालाबाबो नोंखौ बुङा जे नों पबित्र जाबाय, धोरोमिया जाबाय होननानै। सैताना अलवेज नोंथांखौ फाफिहैनो लाखिगोन। साननानै नाय, नोंथाङा बिमानि गोरबोआव फाबजों सोमजिदों नङासै? गितफोर 57:5 सिरिनि बायदिब्ला आंनि आइनि गोरबोआव आं फाबजों सोमजिबाय बुंदों राजा दाबिदा। राजा दाबिदल' नङा, जों बयबो एखे। स' नोंथाङा फाफि जानो थाखाय माबा मोनसे फाब मावनांगौ बेबायदि नङा। नोंथाङा फाब मावब्लाबो मावाब्लाबो नोंथाङा फाफिहैनो जोनोम जाखादों। जोंनि मोनसे सरासनस्राहै भुल आन्डारस्टेन्डिंआ मा, आं माबा मोनसे गाज्रि मावब्रबब्ला, दिनै माबा मोनसे गाज्रि खामानि मावब्ला आं फाफि जादों बेबायदि सानो। नाथाय बाइबेला बेबायदि बुङाखै। बेनिखायनो जों दिनै बाइबेलाव गिदिंफिननो, सोरखौबा राइट सोरखौबा रं बुंनायनि सिगाङावनो जों गावखौनो गाव बाइबेलनि सिगाङाव गसंनि। आं आयेननि सिगाङाव रियेलि आयेनखौ लाखिनो हादोंना? नोंथाङा जि आयगाखौ लाखिनो हायोना? जों रावबो हाया। बाइबेलानो बुंखादों नोंथाङा जि आयगाखौ लाखिनो हाया होननानै। जि आयगानि सिगाङाव मानसि माहारिया गासिबो फेलें बुंखादों। आरो मोनसे जि आयगाखौ फेलें खालामनायानो गासै जि आयगाखौ फेलें खालामनायनि बायदि बुंखाबाय बाइबेला दोनहै जाकब 2:10 सिरियाव। स' नोंथाङा जिथु फाबाव गोग्लैबाय, फाबजोंनो जोनोम जाबाय। मानसिया जिहेतु गावनि मोनसे भुल धारनाखौ लानानै संसाराव थांना थायो, गावनि राइट थिंकिं, गावनि राइट माइन्डसेटखौ हमथानानै गावनि धोरोमियाखौ दैखाङो। मानसिया मा भुल मावदोंहै? जों मोजां मावब्ला जों गावनि फाबखौबो सुस्रांना लानो हागोन, जोङो फाब मावालाब्लानो जिउ खुंनो हागोन, बेबायदि मोनसे भुल धारनाखौ मानसिया हमथाबना लाबाय थायो। नोंथाङा रियेलि दिनैसिम गासै आयेनखौ फालिनानै ख्रिस्टिय जिबन खुंनो हादोंना? नोंथाङा रियेलि दिनै मोजां सुबुं मारना? मानसिनि सायाव मोजांखौ बुङाखै आङो, इसोरनि सायाव, इसोरनि नोजोराव मोजां मारना? नोंथाङा डिपलि सानना नायदोंना? जों रावबो मोजां नङा आरो जों मोजां जानोबो हाया। नाथाय सैताना दिनै मा जोंखौ गिर्जायावबो लाङो, पास्टरबो बानायो, रेभारेन्डबो बानायो, कयरनि डिरेक्टरबो बानायो, लाइमोन आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिबो बानायो, नाथाय फाबनि निमाहा मोनहोआ। सैताना जोंनियाव मा थट सोना होयो? दिनै मोजां जानो हायाखैब्लाबो गाबोनथ' जानो हागोन ना नोङो? दिनै हायाखैब्लालाय मा जानो, गाबोनथ' हागोन। बेनिखायनो ट्राइ खालाम, हेबिट बानाय मोजां जिउ खुंनो थाखाय। सैताना जोंखौ बेबायदिनो फिदिंबाय थायो। स' सैताना जोंखौ ख्रिस्टियान जानायनि मुङाव जोंखौ गिर्जायावबो लाङो, गिर्जायाव हाबनायनि सिगाङावबो जोङो फाफि, गिर्जानिफ्राय ओंखारबोनायनि उनावबो जों फाफि। अब्लालाय मा डिफारेन्स थाखो? गिर्जा सिङाव हाबनानै बाइकखौ खोनासंनायनि सिगाङावबो जोङो फाफि, बाइकखौ खोनासंखांनानै फैफिननायनि उनावबो जोङो फाफियानो थाबाय थायो। अब्ला आंनि स्टेटासआ एखेयानो बोरै थाबाय थाखो? फाफियानोमोन आरो फाफियानो थाबाय थाबाय। आरो सासे फाफिया सोरगो रायजोआव थांनो हाया, जों बेखौ स्पष्ट भाबै मोनथियो। रिसेन्टलि आङो सासे सिनियर पास्टरखौ सोंदों जे पास्टर नोंथाङा गावखौनो गाव दिनै ख्रिस्टियान होनना बुंदों, ख्रिस्टियान माने मा? ख्रिस्ट'नि बिसाज्ला नोंथाङा नङासै? ख्रिस्ट'नि हन्तान नोंथाङा नङासै? औ नंगौ होनना बुंदों। नाथाय नोंथाङा दा बावैसो बुंबावबाय जे नोंथाङा फाफि होननानै। अब्ला नोंथाङा फाफिब्ला सोरगो रायजोआव बोरै थांबावनो पास्टर बुंदों आङो। आरो एट the same time नोंथाङा बुंदों आं ख्रिस्ट'नि हन्तान होननानै। ख्रिस्ट'नि हन्तानब्लालाय, ख्रिस्ट'नि बिसाज्लाब्लालाय नोंथाङा सोरगो रायजोआवनो दंखायो। नोंथाङा गावखौनो गाव दिनै मा सानदों? स' आं जेब्ला 2019 मायथाइयाव इसोरनि पबित्रतानि बाथ्राखौ एक्सेप्ट खालामनो हादों, बै समनिफ्राय आं गावखौनो गाव आं धोरोमिया होननानै गनायदों। थारैनो आं माबा मोनसे मोजां मावनो हादोंखाय आं धोरोमिया होननानै गनायाखै। मानोना आं बे बाथ्राखौ रियेलाइज जाबाय जे आंनि सोरगो रायजोआव थांनाय थाङिया आंनि गावनि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामाखै, नाथाय कालभारि क्रुसनि सायाव जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोर सिगाङाव आंनि थाखाय मा मावखो बै बाथ्रानि सायावसो डिपेन्ड खालामदों। कालभारि क्रुसनि सायाव जिसु ख्रिस्ट'आ आंनि थाखाय मा मावखो एबा जों सुबुं माहारिनि थाखाय मा मावखो, जोंनि फापखौ बानस'बाय नङासै? फैजोंनायनि 1 पिटरनि 2 बालाब 24 सिरिखौ जों नायगोन। 1 पिटरनि 2 बालाब 24 सिरि, 1 Peter chapter 2 नि 24 verse खौ नायगोन। फाप मावनायनि बाथ्रायाव गोथै आरो धोरोमियानि थाखाय जोंखौ गोथां खालामनो जिसुआ जोंनि फापखौ गावनि मोदोमाव लानानै क्रुसाव बानलांबाय, बिनि जखम जानायजों नोंसोरो सोखाजाबाय। जोंनि फाप अपराध गासैखौबो ख्रिस्ट' जिसुआ बे दंफां सायाव कालभारि क्रुसाव बानलांबाय बेबायदि बुंदों। एमेजिं बाथ्रा नङाना? स' बाइबेला जोंखौ खस्थ' खालामथाबबाय था बेबायदि बुङाखै। नों ट्राइ खालामथाबबाय था, ट्राइ खालामनायनि जुगेदि नोंथाङा फापनि निमाहाखौ मोनगोन बेबायदि बुङाखै। आं सिङाव गोबां फापनि बेबायदि निमाहा बियोमोन, मानोना आं मा सानोमोन, फापनि निमाहा बिब्ला निमाहा मोनगोन होननानै। नोंगौ, जोङो फाप मावब्ला रियेलाइज जानांगोन आरो कनफेस जानांगोन, इसोर आं बे फापखौ मावफ्लांबाय। नाथाय बाइबेलाव दिनै बेबायदि एग्जाम्पल गैया जेराव सासे मानसिया फापनि निमाहा बिनानै निमाहा मोनदों। बाइबेलाव मोनसेल' कन्डिसन दङ जायनि जुगेदि एबा जाय प्रसेसनि जुगेदि मानसि माहारिया गावनि फापनि निमाहाखौ मोननो हायो। गोजाम रादायखौ जों नायोब्ला मा, बोरमा मेन्दाखौ सिथारथारनांगोन एबा थै फसर होनाय हाबाफारि गैयाबा मानसिनि फाबा निमाहा जाया बेबायदि बाइबेला डिक्लेयार खालामखाबाय। स' नोंथांनि निमाहा बिनाय बेजों खुनु लोब्बायानो गैया। एक्सुवेलि फापनि निमाहाया, फापनि निमाहाया मोनसे प्रसेसजोंसो जायो। प्रसेसा मा? थै बोहैहोनांगोन। आरो जिहेतु पुराना नियमनि गोजाम रादायनि बोरमा मेन्दानि थैया मानसि माहारिनि अराय समनि फापखौ सुस्रांनो हायामोन, जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि बिसा हौवा जानानै इसोरनि मेन्दा जानानै फैबाय। दिनै मेन्दा जानानै फैनानै अराय समनि फापखौ खनसेयावनो दिनै लाना थांबाय। बाइबेला बुंदों जेरेमिया बिजाबाव 31 बालाबाव, इब्रियारि बिजाब 10 बालाब 17-18आव जे इसोरा जोंनि दाय अपराध फापफोरखौ गोसोखांबावलिया होननानै। इसोरनि प्रमिस बियो। नाथाय मानसि माहारिया नोंथां आंहा दिनै मा गावनि एक्सन्सफोरखौ नुनानै, गावनि गाज्रि खामानिफोरखौ नुनानै दिनै मा आं फाप मावबावबाय, आंनि फापखौ निमाहा खालामदो बेबायदि लुबैबाय थायो। नाथाय नोंथाङा दिनै बे बाथ्राखौ रियेलाइज जायाखै जे 2000 years ago जिसु ख्रिस्ट'नि थैया जोंखौ निमाहा होखाबाय, संसारखौ जिखिखाबाय, संसारनि सायाव थैनायनि सायाव जिसु ख्रिस्ट'आ देरहाखाबाय। आरो धोरोमियानि थाखाय, मानसिखौ धोरोमिया आरो गोथार खालामनो थाखाय जाय हाबाफारिखौ मावफुंनांगौमोन जिसु ख्रिस्ट'आ बे हाबाफारिखौ मावफुंखाबाय। स' दिनै नोंथाङा आरो आङा संसाराव थानायनि समाव जों गावनो गाव मेहनात खालामनानै, खस्थ' खालामनानै जोङो धोरोमिया जानांगौ, मोजां खामानि मावनायनि जुगेदि जोङो पबित्र जानांगौ, जों पबित्र जाब्लासो इसोरा जोंखौ गनायगोन बेबायदि नङा। मानसि माहारिया केतियाव पबित्र जानोनो हास्राया। आं जेब्ला गावखौनो गाव धोरोमिया बुंदों, आङो पबित्र जाबाय बुंदों, मानसिफ्रा आंखौ नेवसिदों, माबायदि जानो हागौ बेलाय, नोंनियाव फाबानो गैला नामा, नों फाप मावा, नोंबो माथो गावनि बिमा बिफानि बाथ्राफोरखौ नेवसियो, मन्दलिनि बाथ्राफोरखौ खोनासङा, नोंनियावथ' फाप दङ, बोरै बुंनो हागौ, मासे दुगामारा ख्रिस्टियान नोंलाय, नोंनि बाइबेलानो आलादा नामा, बेबायदि बुंलायलांबाय। फंबाय बिनानाव, आंनि लोगोफोर, नोंथांनि गोसोआ आंनि गोसोआ आलादा जानो हागौ, नाथाय बाइबेला आलादा जानो हाया। गतिके आंखौ भुल बुंग्रोनायनि सिगाङावनो नोंथाङा राइट वेआव दङ ना गैया बेखौ नायग्रोसो। बाइबेलखौ एसे बेखेव। रिसेन्टलि मोनसे इनसिडेन्ट जादों जेरावहाय सासे रेभारेन्ड फैदों आरो बे रेभारेन्डआ PhD खालामबावनायबावसो, बिथाङा डक्टरेट मोननाय। बाइबेलनि समयसा बे एक्चुअलि बिब्लिकेल मोनसे आन्डारस्टेन्डिंनि समयसामोन। जेब्ला बे रेभारेन्डआ फैबाय, जोंनो बाइबेल नाङा आरो जों बाइबेलनि बाथ्रा सावरायनो फैयाखै बेबायदि बुंदों। दिनै जों सामाजिक प्रब्लेम जा, न'खरनि समयसा जा एबा आत्मिक समयसा जा, गासैखौबो जोङो बाइबेलनि गेजेरजों सलिउसन खालामनांगौ नङासै? नाथाय जोंनो बाइबेलखौनो नाङा दिनै। बिथां रेभारेन्डआ, आं बुंनो नाङा बे बाथ्राखौ, नाथाय जोंनि बे ससाइटिनि दिनै फेक्ट ट्रुथ बियो नंगौ। रेभारेन्डफोरानो बाइबेलखौ नांलिया बुंबाय, मानोना बाइबेलखौ जोङो सावरायबाय थाब्ला गोबां खेलिमेलि जायोनो आरो सलिउसन फैयानो। स' आं दिनै बाइबेलखौ गोजौआव दोनदों ना गावनि थिंकिंखौ, मानहिक विजडमखौ गोजौआव दोनदों? आं माजों फापनि निमाहा मोननो नागिरदों? फापनि निमाहाया बाइबेलनि गेजेरजों नङाब्ला जागोन ना? जाया। जों बे बाथ्राखौ मोनथियो, नाथाय मोनथिब्लाबो बाइबेलखौ एक्सेप्ट खालामनो नागिरा। बेनिखायनो फापनि निमाहानि बिसयखौबो जोङो रायज्लायनोनो नागिरला, मानोना जों मा सानो, मोजां जिउ खुंब्लानोथ' जाबाय, सासे मोजां ख्रिस्टियान जानो हाब्लानोथ' जाबाय। आं गोबां पास्टारफोरखौ लोगो मोनबाय, गोबां रेभारेन्डफोरखौ लोगो मोनबाय, आरो बिथांमोनखौ आं प्रश्न होदों, रेभारेन्ड नोंथांनियाव फाप दङ ना? बिथांमोना दगमग जायो, गिनायबो मोनलायलाङो माखासेया, एन्सारानो गैया आरो एन्सारखौनो होस्राया। अब्ला आं बिथांमोनखौ सोङो, जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा फोथायो ना? बिथांमोना बुङो, जों फोथायो, जों बाइबेलखौनो मानियो। जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा फोथायोब्ला बोरैथो नोंथांनियाव फाप थाबावनो हाखो? मानोना जिसु ख्रिस्ट'आथ' गासै फापखौ, गासै मानसि माहारिनि फापखौ कालबारि क्रुसाव सुस्रांखाबाय। अब्ला आं बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा सोंबावो, नोंथाङा आयेनखौ लाखिनो हादोंना? अब्ला बिथांमोना एन्सार होबावा। बिथांमोना मा बुङो, बेबायदि प्रश्न सोंनो हाया, मानसिया मानसिखौ बेबायदि कुइसन खालामनो हाया, मानसिया मानो बेबायदि कुइसन सोंनो हाया? खारन बे एखे प्रश्नखौ इसोरा नोंथांनि गोसो सिङाव सोङाखैना दोनहै। आं नोंथांमोनखौ दिनै प्रश्न होआबो जानो हागौ, होदोंबो जानो हागौ, नाथाय गावनो गाव नोंथांमोना गावखौनो गाव प्रश्न सोंलाय, रियेलि नोंथाङा फाफिब्ला दोनहैबो 20 बोसोर, 30 बोसोर, 40 बोसोर, 50 बोसोर ख्रिस्टिय जिबन खुंनायनि उनावबो, सासे पास्टर रेभारेन्ड जानायनि उनावबो नोंथाङा रियेलि फाफियै दंमारोबा नोंथांनि जायगाया सोरगो रायजोआव ना दोनहै। आरो नोंथाङा आयेनखौ जे लाखिनो हायाखै बे बाथ्राखौ नोंथाङा डिपलि सानदोंना? बेनिखायनो फै जों दोनहै इसोरनि बाथ्रायाव गिदिंफिननो। इसोरनि बाथ्राया बुंदों नोंसोरो गोथार जा मानोना आं गोथार। स' मानसिनि मेहनातजों, मानसिनि बुद्धि सेस्थाजों जोङो दोनहै गोथार जानो नाङा, मानोना मानसिया हाखाया। आरो मानसिया हायैखायनो 2000 बोसोर सिगाङाव इसोरनि बिसाज्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैनानै जोंनि गासै फापखौ बानलांबाय। मानसिया गावनो गाव गावनि फापखौ सुस्रांनो हानायमोनब्ला, गावनो गाव राहा लामा दिन्थिनो हानायमोनब्ला सोरगो रायजोआव हाबनायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै कालबारि क्रुसाव नंबां जाबांसो थैबाय आरो संसाराव फैनो गोनां प्रयजनानो गैयामोन। मानोना गालाथिया बिजाबाव पौलाबो बुंदों, जों जुदि आयेनजोंनो धोरोमिया जानो हानायमोनब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव नंबां जाबांहै थैबाय एबा ओरैनो थैबाय। आरो जों दिनै जिसु ख्रिस्ट'नि कालबारि क्रुसाव थैनायखौ फोथायदोंब्लाबो जोंनि फोथायनाया एखेबारे इउसलेस बुंदों। नाथाय थारैनो जोंनि फोथायनाया दिनै इउसलेस थाङाखै। जिसु ख्रिस्ट'आ कालबारि क्रुसाव खनसेयैनो थैबाय आरो खनसेयैनो थैनायनि गेजेरजों जोंखौ गोथार आरो धोरोमिया खालामबाय, नङासै? जों दिनै जे रमारि 6:23 सिरि फरायदोंमोन, बेयाव गोजौनि बाहागोआव बुंदों फापनि मोननाय बिथाया थैनाय होननानै, नाथाय बिनि गाहायाव मा बुंदों? नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव जोबनो गैयै गोथां। इसोरनि होनाय ओरैनो दाना अनुग्रहआ जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि लागै गोथां जिउ। रमारि 3:23आवबो बुंदों, नंगौ बयबो फाप मावबाय आरो जों बयबो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय, नाथाय मा बाइबेला दिनै बेखौल' बुंनो फैबाय नामा जे जों फाब मावबाय होननानै आरो जोङो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय होननानै? बाइबेला दिनै स्पस्त नङा फाबनि निमाहानि बिसयाव। नोंथां आंहा दिनै बुजि मोनाखै जानो हागौ, नाथाय बाइबेला बुजि मोननाय जोंनो आन्डारस्टेन्डिं होआखै नामा? एबा बाइबेला स्पस्तहै एखेबारे भाङिना होआसै नामा फाबनि बिसया मा? दिनै फाबा निमाहा जाबायना जायाखै, ना मा खालामबा फाबा निमाहा जागोन? सिगांनि फाबा, दा मावनाय फाबा एबा फिउचाराव भबिसतआव जों जे फाब मावगोन बिनि बिसय बाइबेला दिनै क्लेरिटि होआखै नामा जोंनो? निस्सय होदों। नंगौ, बाइबेला बुंदों जों फाब मावबाय, इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय बुंनानै। नाथाय 24 सिरियाव रमारि 3:24 सिरियाव मा बुंदों? इसोरनि ओरैनो होनाय दयानि गेजेरजों जों बयबो धोरोमिया खालामजायो बेबायदि बुंदों। जिसु ख्रिस्ट'नि संसाराव फैनाया मानसिनि धोरोमियाखौ कमप्लिट खालामनो थाखायसो फैदों। माथाइ 3:15 सिरियाव बुंदों बेबायदिनो जानो होदो एबा आंखौ बाप्तिस्मा लानो होदो बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ जहन बाप्तिस्माखौ बुंनाय बाथ्रा, मानोना बिनि गेजेरजों बिफा इसोरनि धोरोमियानि खामानिया जाफुंगोन। जिसु ख्रिस्ट'आ जर्दन दैसायाव बाप्तिस्मा मोननो थाखाय बे बाथ्राया माने बे हाबाफारिया मोनसे प्रसेसनि पार्टमोन। मानोना पुराना नियमाव जेरैहाय हारुना बोरमा मेन्दानि सायाव गावनि आखाइखौ होनानै आर'ज गाबदों, गासै इजराइलारि फोलेरफोरनि फाबा बोरमा मेन्दानियाव हाबहैबाय बेबायदि बुंदों। थिग बेबायदिनो जर्दन दैमायाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बाप्तिस्मा मोनदों जहन बाप्तिस्मानि जुगेदि, जहन बाप्तिस्माया जेब्ला आखाइखौ होनानै आर'ज गाबदों जिसु ख्रिस्ट'नि खर'आव आखाइ होनानै, गासै सुबुं माहारिनि फाबा, संसारनि फाबा जिसु ख्रिस्ट'नि मोदोमाव हाबहैदों। दिनै मिनिङा बेबायदिसो। आरो बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ दिनै गावनि मोदोमाव फाबखौ लानानै कालबारि क्रुसाव आलाय जाबाय। आरो आलाय जानायनि उनाव बिथाङा मा बुंदों? जोब्बाय बुंदों। बिफानि इच्छाया जोब्बाय, धोरोमियानि हाबाफारिया जोब्बाय, आरो मावबावनांगौ जेबो गैलिया। बेनिखायनो इब्रियारि 10:18 सिरियाव बुंदों जिहेतु फाबनि निमाहाया कमप्लिट जाबाय, जिहेतु मानसिखौ खनसे लागैनो पबित्र आरो धोरोमिया खालामखाबाय, पारफेक्ट खालामखाबाय, फाबनि निमाहा गैबावलिया। आमेन। आं फोथायदों नोंथांमोना गावनि फाबखौ सिनायनानै जों बेबायदि गोथौहै बाइबेलखौ बिजिरलायनो हागोन। मानोना बाइबेलानो जोंनि लामा आरो बाइबेलनि अनगायै जेबो लामा गैलिया। आं जेसेबां पास्टार्सफोर रेभारेन्डफोर लोगो मोनदों, आं नोंथांमोनखौ नियाय खालामनो सानाखै। नोंथांमोनखौ नियाय खालामनाया आंनियाव जेबो अथरिटि गैया। आंलाय सोर? आंबो दिनै जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों फाबनि निमाहा मोनाब्ला आंबो नोरगआवसो थांगोन, आंबो नोरगआवसो थांगोन। नाथाय 2019 मायथाइयाव इसोरा आंनो अनुग्रह होबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों जों जे पबित्र आरो धोरोमिया जाबाय बे बाथ्राखौ फोथायनो थाखाय आंनो गोसोआव बिसासखौ होबाय। बेनिखायनो जाय रेभारेन्ड पास्टरफोरखौ आं लोगो मोनो, नोंथांमोना आंखौ जाज खालामनायनि सिगाङावनो एबा सोरखौबा जाज खालामनायनि सिगाङावनो बाइबेलखौ एसे बेखेवना नाय। बाइबेला फाबनि बिसय मा बुंमारदों? नंगौ, आं रं जानो हागौ, सोरबाया रं जानो हागौ, बाइबेला रं जानो हाया। बेनिखायनो इसोरा नोंथांमोननो दया होगोन आरो फाबनि निमाहानि बिसय एखेबारे क्रिस्टेल क्लियार जोंनो कनसेप्टखौ होगोन, आङो फोथायदों। फै जों आर'ज गाबनि। सोरगोआव थानाय अनसोग्रा बोलोग्रा आफा इसोरा, थारैनो जोङो रंजायो दिनै नों जोंनो फाबनि निमाहानि बिसय क्लेरिटि होबाय। बाइबेलाव बुंदों नंगौ जों फाफिमोन, फाबजोंनो जोनोम जादोंमोन, गाज्रिल' मावनो हायो, गाज्रिल' गयो मानसिनि गोसो सिंनिफ्राय। नाथाय बे गासैखौबो नोङो जिसु ख्रिस्ट'नि मोदोमनि सायाव होदेरनानै बानलांहोबाय आफा। जोंनि फाबा 2000 बोसोर सिगाङावनो निमाहा जाबाय आफा। गाबोन जागोन नङा एबा मैया जादों नङा, 2000 इयार्स एग' निमाहा जाबाय। बे बाथ्राखौ फोथायनायानो जोंनि गनाय। आफा हामबाय होनदों नोङो बेबायदि फाबनि निमाहानि बिसय फोथायनो थाखाय नों जोंनो अनुग्रह होबाय। नाथाय हाजार हाजार ख्रिस्टियानफोर दङ दिनै आफा, जायफ्रा अकल ख्रिस्टिय मण्डलियाव थांना थानो, ख्रिस्टिय जिबन खुंदों होननानै बेबायदि जास्ट फोथायो, सा सायावल' फोथायो, नाथाय गोसो सिङावहाय फाबनि निमाहानि रंजानाया गैया आफा। बिथांमोनखौ आयेननि बिसय बुजिहोदो आरो इब्रियारि बिजाबाव जि फाबनि निमाहानि बिसय स्पस्त खालामना होबाय बे बाथ्राफोरखौ बिथांमोननि गोसोआव बिसास हिसाबै सोना होदो आफा। आफा हामबाय होनदों मानोना नोङो नोंनि बिसाज्लानि थैनि गेजेरजों जोंखौ खनसे लागैनो धोरोमिया बनायबाय, फाबनिफ्राय जोंखौ गहोबाय, जोंखौ पबित्र होननानै गनायबाय आफा। थारैनो जों माबा मोनसे मोजां मावनो हादोंखाय नङा, जों आयेनखौ फालिनो हादोंखाय नङा, नाथाय आयेननि अनगायै जोंनो मोनसे लामा होबाय आफा, आरो बे लामायाव नों जोंखौ दैदेनबाय। गोबां रेभारेन्डफोर दङ, गोबां पास्टार्सफोर दङ दिनै आफा बे बाथ्राखौ बुजि मोनाखै। मानोना सैताना बिथांमोननि गोसोखौ माइन्डखौ ब्लाइन्ड खालामना दोनदों आफा। खारन सैताना मालाबाबो जोंखौ पापनिफ्राय निमाहा मोननायखौ आफा हास्थाया। बेनिखायनो जोङो नोंनो अनुग्रह बिबावदों आफा, जायफ्रा दिनै ब्लाइन्ड जाना दङ नों बिथांमोननि मेगनखौ खेवदो आफा। बे सुंद' समनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनदों। बे गुरै आर'ज जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।